अखाजों मा हायना मुलि दौजाबायलै लानानै खारबाय। गैया आमोखिया दायनासो आंनि बोरायखौ हायना मुलि दौबाय। हायना मुलिया मा बिलाइ? बे हायना मुलिखौ लानानै आं दोंसे खन्थाइ सुजुदों। बेजोंनो दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनो आं आखायाव लाबाय। हायना मुलि। आं मेगन खेबबाय, आं गोसो थोबाय, आं मोजां मोनबाय, आं हायना नांबाय। गोसोआ अफाया अफाया, गोरबोआ आंगाया आंगाया, मेगना आमाया आमाया, हास्थायो थोआ थोआ। नुवाब्ला अमासि अमासि, एरखेब्ला गोमासि गोमासि, जानगारब्ला हाथासि हाथासि, सिमां मोगथां नुसि नुसि, बेखौनो बुङो नामा हायना मुलि। आइया रायदों, रोंगौ मोनदों फाफिया, बाथ्रा खोनासङा सुनिया, जामारबायसो लांसुनिया, हायना मुलि दौजाबाय खुरियाया, बिमा बिफा सिनायलिया। नों मा मोनथिना आयै? दाना बै हायना मुलि जाजाग्राया होनबाय आरो, नों मा मोनथिना आयै? आंसो मोनथिदों मा जादों। दसे नुवाब्लानो खालौ बिलौ जादों, गोरबो बिखा लरहाय लांदों, मावनो फरायनो जथेरा जथेरा मोनदों। आइनि नोजोराव हायना मुलि, आंनि नोजोराव अननायनि खुलि। आइया बोखायो बुग्लि बुग्लि, आं जासिनो गुलि गुलि। खुमब्रा बायदि नों गुबुननि नोजोराव, थारमाने आथिंबो जानजिबो उदैबो खर'बो गोदनाबो समानखौ खुमब्रा होनो बर' रावआव। खुमब्रा बायदि नों गुबुननि नोजोराव, बुंनो हागौ बयबो हाराव राव, आंनि नोजोराव फारौ मेगन। नारें सुगन्थं, मोज्लाय जानजि, आफेल खावलाय, जानांदों लांगोना जामलायनाय थांलाय फैलाय। अ हायना मुलि, नों आंनि हायना मुलि। थेंक इउ। हाबाफारिखौ बेखेवना होनाय जाबाय।